खुलुमबाय। आं निरन नार्जारि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मलानदुबि गामिनि गोगोमसार गयारी आरो मन्दिर बसुमतारी बिथांमोनखौ भारतनि जानानै आन्डार-19 फुटबल हानजायाव गेलेनो जायगा मोननाया बर' हारियाव जौगानाय बा देरगानाय लाबोनो हानायखौ नुनो मोननाय जादों आरो भारतनि जानानै 21 सेप्तेम्बर 2023 इं अक्ट'खालि बांलादेशनि हेंथायै गेलेगोनखौ गोगोमसार गयारीनि बिफानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौरां, चिरांनि बिजिनियाव मोनसे जायगायाव दुखुनांथाव जाथायखौ नुनो मोननाय जादों। बेनो जाबाय बिजिनि 12 नं हा गोदान गामिनि भुबन बर्मनआ मोब्लिबजों बोजाना जायगायावनो जिउ खहा जानाय खौरांखौ मोननाय जादों। जायगानि सुबुंफोर बुंथिनाय बादिब्ला मैदेरनि उदखारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय न'नि सोरगिदिं खर्गेश्वर मुंनि सासे सुबुङा गुना सोरगिदिं सोंदिंना मोब्लिब जइन्ट खालामना दोनदोंमोन। बेयावनो 28 बोसोरनि भुबन बर्मन बिथाङा गावनि न' फारसे फैबाय थानायावनो मोब्लिब बोजानायखौ मिथिनो मोननाय जादों बा मोब्लिब बोजाना जायगायावनो जिउ जोबनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौरां, मोनसे जोबोद दुखुनांथाव रादाबखौ मैयानि खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। बै खौराङानो जाबाय मणिपुर रायजोनि 41 बोसोरनि तातांग खम मुंनि सासे सान्थ्रि जवाना दान मोनसेनि थाखाय गावनि न'आव सुथि लाना फैदोंमोन। नाथाय तातांग खमआ गावनि बिसिजों लोगोसे सानै गथ'फोरनि मोखां नुनायनि सिगांनो मणिपुरनि दुथांफोरनि गुलियाव जिउ गोमानांनायखौ मिथिनो मोननाय जादों। तातांग खमनि 10 बोसोर बैसोनि फिसालाया गावनि मेगनजोंनो दुथांफोर गुलि गावनायाव बिफाजों लोगोसे गुबुन साथामबो दंफायोमोन होनना बुंथियो। उन्दै 10 बोसोरनि फिसालाया। दासिमाव मणिपुर रायजोआव हिंसायारि जाथाया बारासिन जादों होनना मिथिनाय जादों। थारैनो मणिपुर रायजोनि कुकि आरो नेथि बै मोननै हारिनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ दबथायनो थाखाय गोबां सान्थ्रिफोर थिसननायखौ नुनो मोननाय जादों। थेवब्लाबो खौराङाव नुनाय बादिब्ला दासिमाव हिंसायारि जाथाय खमायनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।